Salud. Gaंसे आर'नाइजों बिथांखौ मान बावनो थाखाय बेखौनो आरो बे समाव आं बिथांखौ 78 रुंसारि प्रफेसर नार्जारि दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि नेहाथारिमोन बिथांनि जोनोम सानखौ दिनै बेयाव फालिदों मा बुंनो सानो? गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोदान बोसोर 2021 मायथाइनि बिटिआर आरो आसामबासि गासैबो रायजो राजानिसिम गोसो गोरबोनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खुलुमनाय अनसायनाय आरो हामलायनायखौ बावहरदों जाहाथे फैबाय थानाय बोसोरा गोजोननि बोसोर आरो बयनिबो देहाया गोग्गो थायो बयनिबो न'खराव जाहाथे गोजोन सान्थि अनलायनाया फैयो आरो हारि माहारिनि गेजेराव गोरोबलायनाय आरो जौगानाया फैयो बेखौ आङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों। दिनै 2 जानुवारि जोंनि सिबिजाथाव बिदा गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि आरो मोनसे समनि बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि दिनै जोनोम सान आरो बे 78थि जोनोम सानखौ दिनै जों सेरफांगुरि बे हाइ स्कुलाव सानसेनि हाबाफारि लानानै खुंफुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरनाय आरो बिनि अनगायै बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय बिथांनि अनजालि बिसि हिराबाइ नार्जारि बिथाङा बावदों आरो जोंहा दा दसे उनाव गेवलां मेल दङ। दा दिनै बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे आफादखौ गायसनगिरि गाहाय नेहाथारि हिसाबै बिबान लानानै बर' हारि थांना थानायनि थाखाय गेरेमसा हारि दानायनि थाखाय बै समाव नुजानाय जिखिनि बर' हारिनि गोग्लैसोनाय थासारि बर' हारिनि जेंना जेंसि बर' हारिनि जि अस्तित्व रैखाथि मोनथाय अधिकारखौ लानानै जेरैबायदि बिथांमोना गायसननायनिफ्राय हाबा मावबाय बर' हारिनि आदर्श होना गालांबाय दुलाराय बर' फरायसा आफादनो लामा दिन्थिनानै गालांबाय आरो बिथांमोननि हाबा मावनायनि थाखाय गाहाय नेहाथारि हिसाबै कनकेश्वर नार्जारि आफादगिरि हिसाबै बानेश्वर बसुमतारी बिथां सानैनि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि खेबनि थाखाय जोनोम मोननानै जि आगान सुरबाय दिनै बे आगानजोंनो बर' हारिनि दिनैनि थासारि आरो दिनै राजनितिक भाबै जोङो मोनथाम सुक्ति मोनबाय रांखान्थि दिगाव सोलोंथाइ दिगाव राव थुनलाइ हारिमु दिगाव जोङो दिनै जथेस्थ बिश्व दरबाराव गावखौनो प्रतिष्ठा खालामनो हाबाय आरो बियो बिथांमोननि सेल्फलेस भलुन्टारि बर' हारिखौ अननाय बर' हारिनि थाखाय गाबखांनाय बर' हारिनि मोनफ्रोमबो खामानिखौ बिथांमोना गोसो गोरबोनिफ्राय खामानि मावनायनि थाखायनो दिनै बिथांमोननि थाखायनो दिनै जोङो बे थासारिखौ मोननो हादों। दा इयुन जोलैया बिथांमोनखौ गोसोखांनांगोन दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि हाबा मावलांनाय लामा दिन्थिनानै गालांनाय आरो बर' जाथियाव जिखिनि बिथाङा बिहोमा होबाय जों अरायबो बेखौ गोसोखांगोन आरो बिथांनि मुङाव जों जिखिनि हाबाफारि लानांगौ जों लालांगोन। दा बेखायनो मिजिंथियो जे फैबाय थानाय जेनेरेसना जोंनि जायफोर गेदेमा दैदेनगिरि बिर जोहोलावजोफोर दङ बिथांमोननि जिउ खौरांखौ फरायनांगोन बिथांमोना मा मावनानै दिनै बर' हारिखौ दाखो निर्माण खालामखो बिनि थाखाय बिथांमोननि कन्ट्रिबिउसन बिहोमानि सायाव जों मिथिनांगोन होमबासो बर' हारिनि आबुं जौगासारनाया जागोन। दा बेखायनो आं मिजिंथियो फैबाय थानाय समाव कनकेश्वर नार्जारिनि गासैबो हाबा मावलांनाय जिखिनि बिहोमा बे बिहोमाया अराय गोजोर जानानै थायो आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो खामानि मावगोन आरो जोङो फैबाय थानाय जेनेरेसनखौ जोङो बिथांमोननि सायाव जिखिनि फोरमायनांगौ दङ बे हाबाखौ जों मावगोन। गोजोन्थों। बेसेबां मायथाइयाव आरो बिथाङा मानि जाहोनाव रुंसारि जालांदोंमोन? 2003नि 12 अक्ट'बराव बिथाङा हरखाबै रुंसारि जायो आरो बिथाङा गोलाव सम बर' हारिनि थाखाय खामानि मावदों राजखान्थि दिगावबो खामानि मावदों आरो बिथांनि जिखिनि स्ट्रं मोनसे डिटारमिनेसन गोख्रों गोसोनि बा मेलेमनि सासे राफोद जि दैदेनगिरिमोन बे दैदेनगिरिनि जुनैनि थाखायनो दिनै बिथाङा बर' हारिखौ बे लेभेलाव जिखिनि फैनायनि जिखिनि लामा बे लामाखौ बिथाङा गोजोर खालामनानै गालांबाय। आं बेखायनो अरायबो इसोरनियाव आर'ज गाबो जे बिथांनि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोनो आरो बिथाङा जों थांना थानाय बर' फिसाफोरखौ अरायबो बोर सारस्रिनो हायो। गोजोन्थों।